मैगङा हाग्रायानो गैया साथामसो खामानि मावग्रायानो गैया आइ नोंलाय मा खालामनो हायदों जाहानावलाय हा मा खालामनो हायदों सै गुंग्रायाबो गोलावलाव हुगार आखाइलाय मा गोजौ जोबखो आखाइया नायलाय मा फोननाय हा मेहेन्दी सेसलाय मबेखौ फोननाय नोंसोरलाय मैला गथ'फोरलाय बिसोरलाय माबा बुस्थु फोनना लाजोबदों सानैबो ओंखाम संग्राफोर आदा इउटुबावसो नुगोन आदा नोंखौ नायलाय जे साइज नुदोंब्रा आदाखौ साइज नुदों हनै नायस्राय आदाया दे थिखां दे न'खै सिख्लाफोर नायना लाखा जायनो खारसनफायो 10 जनबाबो लागोन लानायावनो दोङो ने हेलो एवरीवन गासिबो खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ गासिबो नायनाय थाबाय आरोना स' दिनैहाय मोनसे फिसा प्रग्राम दं आरोना थ' बेखौनो नोंथांमोना सेयार खालामनो होननानैहाय भिडिअखौहाय लानाय जादों आरोना जायफ्रा इन्ट्रेस्ट मोना आंनि भिडिअखौहाय नायलाङो नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना माने दिनैहाय माने आंनि हाजबेन्डनि माने बिनानाव आरोना बिबोनां आंनिनो बिबोनां थ' बिनिनो आथिमंगल आरोना हाबा जाबाय दाखालिहाय माने आं हाबानि ब्लगबो नोंथांमोना शेयार खालामदों थ' हाबा जाबाय नालाय ओमफ्राय दिनैहाय आथिमंगल दं आरो बेखायनो नोंथांमोननोबो आं बे आथिमंगलखौ मेम'रि थानायनि थाखाय आं फिसा ब्लग खालामनाय जादों आरोना जायफ्रा नायनो इन्ट्रेस्ट मोनो नायलांबाय थादो थ' बिदिब्ला मावनाय दांनाय गासिबो आं नोंथांमोननो देखायगोन मा जालाङो देखायजोबगोन आरोना थ' बिदिब्ला नायलांबाय थादो आरोना जायफ्रा गोदान आंनि चेनेल प्लिज अननानै आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै हो आरोना थ' बिदिब्ला नायलांबाय थादो देखायलांबाय थागोन आरोना नोंथांमोना बिस्कुट फुंनि दावाइ गाबाबो जाबाबो थाब गाया आङो दावाइखौनो मोनजास्रायाखै देखला थेंक इउ होनांगौ बिस्कुट होबाव आङो बिस्कुट सेना जाबायनानै लायजाखै नोंसोरो थेंक इउ होन मोनाखै बे दावाइखौ नोंलाय नोंबो होनदो थेंक इउ होन जानानैसो खादों बेदरनि मा गैया हाजो गुदि माया आराम हासुग्रा बाना लादों हासुग्रानिसो लारायदों हनै माथो माहा थाखुमाखो बायलुसैलै आरो जेबो लोंनाय रुबाय ना गथ'फोरालाय आरासेबा खाथिनिफ्रायनो माथो खालामो गथ'फोरालाय माथो मिथिनो लोंखुमाहैदों सानैदों जुस लोंखुमादोंना नोंसोरो हौवा हिनजाव लोंखुमागासिनो नाहत इथिं नै जोंना खामानिया सोरांबाथाय बिनोसै ओइयाव दंग' थोरसि सुदों सेंग्राफोर बाहायदों दोनथ'वाखै
Belum malam. Besok apa? Sono menbai. Maharani, Rani Kaklari. Lah cuma tengok orang ni sah. Raja Rani yang ni cicu. Tekak sudah. Ang ni biar. Ang ni yang sedang tik larangan rumah tak kena ni kacau. Jawab. Tris. Aitin dur je bondo jasigen mathe. Oh, malam. जों उनाव नायोब्रा मालायनि गद्रेज गोदानाव भिडिअफोरखौनो लानोसै सफा बेखौ आंदों हासबेन्डजों होदों खिथाखानोसै न मालाम बेखौ आंदों हासबेन्डजों होदों ओमफ्राय नैबेखौहाय बाबा उन्दै होदों आरोना मेन बाबा बेदों ओमफ्राय मादों माबा आलना ओमफ्राय बेखौ आयं नाहानि आरोना आयं बाबा होदों ओमफ्राय बैखौ फ्रिजखौ आरो बाबा उन्दैसिन होदों आरोना गुवाहाटीनि नायनोसैब्रा जा अपेनिं दे बिदि नायना लाखानांगौ मालायनि गद्रेजखौ दायनो थांसिगोन मा मोनसे बेंग्रा मोननै मोनथ' माया ओइया फिसासो आथोनखौनो अबेनिया इयाव गैया होमबा अबेखौ सोलाय एखेसोब्रा गद्रेज अपेनिं ओंखारो नोंसोर नायखाबाय आरो मा गाहायनिखौ नायला बेयाव मा दोनगोन गथ'फोरनि पेन्ट हाफ पेन्ट गिन्जि गस्ला मालाम गथ' फिसानि थिग नङा न आरो बै फिसाखौबो खेवनांगोन ना ले बारा थिग मोनासैलै मालाम माखासे खामजादों माखासे मैगं लेबदों जाहा चेकिं ब्रा मालनि ने माया जादों ada di sana teklap lah साफा लागोन आथिमंगल जानो हायग्राफोर बिबाजै बिदिनो हर हिन्जाव गोदाना माबेलाय सोर होदो ए आलासि स्पेसियेल मामा बाबा जानाय लोंनायल' मोद्राब मोजां जासिदों खोरो एक्सपायार डेट नायब्रा 24सो एक्सपायार डेटआनो 24सो नाय ओंखायनोथ' बोरैबा मोनदों आङो गिलास गैला स्पेसियेल गरमनि सिनाव मामा सिनायलाय नोंखौ नायदों आं जोंहा बर्नगावनि मामा गाजि सरबक गाजिया नै बिदियानो गवाखै बिदियानो गैथारा बिदियानो गैया ने लोंसै बे आरो मामा सासे गोरलैना गाबोनांगौ ने हाखावना बलि
माबा मोनसे जानो जनाय नुखादों एसे सानैखौ आरो हरगोनसो बालाय Hah? Nung ada? Neng nonga. Serius? Hah? Iya sasi aku perlu white kan ya ser, white kan ya, white kan ya, white kan ya. Nung, nung so. White kan ya nung. Tata dua. Ini apa nih? Cah. Sekarang enggak? Cah. Deh, bukan nung fuga sudah deh, zahir sih kan? Nung fuga sudah deh. Deh. Nung fuga sudah deh. Sampai. Oh, bilai, sampai. Bilai. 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 Dạ. Nghĩ được. Singok, singok dulu. Yo singok, koko, naik deh. Mà nâng nơ, nâng à? Nâng à? Nang gue berat. Nâng là mặt đường, nâng nâng à nâng nâng vừa. Mày à? Lâu. Nâng lại, nâng không vậy? Nâng lại này à chị? Dạ, là gì nào? Thế này là gì? Ai gì rồi, mà sao đừng nâng lại? Mà sao được? Tiệc lẹp cho ra nó bên này nữa. Đây ra nó này. Asli YouTuber à? Video lẹ cái đấy thì ra nó này cái. Video
लाफ्लाङासिनो दा बेदरखौ बिराद गोजो गोजो लागोन बिसोरो नायथारगोनलां बेसेबां गोजो जायो मोजां मोनो बयलार सिथों लकेल गुरै खालाना जाबाय थिगसे जाखा जाना हो जा आदायाबो होथारदों बेदर लानाया आनिहालाय मा जागोन बयलार बेदर गैया माथो बेहा हाव कोई है क्या कोई है Ôi thế ya cả ra. या गरम ना होबे माबा फुदि बा Mami, acha. Ha. Spesial. Thank you so much. Zaदो बिथै अमा गोथाव बाबा गोथाव एकदम